दानि देरफुनाय सेंग्रा सिख्ला ओरैबादि गाज्रि लाइनाव थांगासिनो दं। हेल' लोगोफोर, खुलुमबाय बेखौबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय आं कमेडियान बि जानानै। आरो लोगोसे दिनै मानि बागै सावरायनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेल नायनानै एसेबाबो मिथिबाय जानांगौ। जों दिनै सावरायनो नागिरदों जायनाखि बे दानि देरफुनाय सेंग्रा सिख्ला, जायनाखि 16, 17, 18, जायनाखि 20नि सिङाव थानाय बैसोनि, आं बेफोरबायदि सेंग्रा सिख्लानि बागै एसे सावरायनो नागिरदों। मानो होननानै बुङोबा आं दिनै बे भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन आरो बानायनोबो सानाखैमोन। जायनाखि बे भिडिअखौ आं दिनै बानायनो गोनां जाहैबाय आरो माखासे मानसिफोरनि खावलायनायावबो आं बानायनो गोनां जाहैबाय। दा भिडिअनि थांखिया माने बानायनायनि थांखिया बेनो जे जोंहा दिनै उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला, जितु सोरबा हायार सेकेन्डारि फरायनाय, सोरबा बिदिनो मेट्रिक पास जानाय गोदान गोदान, बिदिनो 16 बा 17, 18 बे 20नि गेजेराव जायनाखि देरफुनाय सेंग्रा सिख्ला ओरैबादि गाज्रि जादों, ओरैबादि गाज्रि जादों, माने गावनि लाइमोन बैसोखौ हमथानो हानाय जेबो माबायानो गैया। माने जि खालामनो सानो बेखौनो खालामो, सोबनो होनबाथाय सोबो, जानो होनबाथाय जायो, लोंनो होनबाथाय लोङो, आरो सोरखौबा मोजां मोनलायनानै खुदुमलायनानै भाइरेल खालामबाबो डाइरेक्टयै खालामनानै होखायो। दा आं बेनि बागैनो फंनैसो सावरायनो नागिरदों। आरो दानि सेंग्रा सिख्लाफोरनि जिथु मोजां मोनलायनाय बेखौथ' आं एसेबो साबजाया, मानो होनबा सानै साथाम लाखायो आरो लाबायबो दङ। मानो होनोबा गोसथोलायनाय लालाय गारलाय, माबा बै हाथाइसालियाव मैगं फाननानै बिदि सोरखौबा फसायनानै लानाय, सोरखौबा फसायैनि लायि, बिदि माने महर मोजांजों जायनि महर साबसिन बेहानो गोसथोनाया सानै साथाम दं, आरो जायहानो महर गैया बेहानो गोसथोनाया गैया, बिदिनो जालायगासिनो आरो। दा बेखौ आं सावरायनो सानाखै। दा जितु जोंनि गेजेराव आं बेखौल' सावरायनो सानदों, जायनाखि जोंनि दा बर' सेंग्रा सिख्ला देरफुनाय 16, 17, 18 बे बैसोनि गथ'फोरा ओरैबादि माने उरां फारां जागासिनो दं। गावनि बिमाया माला जोनोम होनाय बेखौनो मिथिया जानो हागौ, नाथाय गावसोरासो अबेबा हाग्रायाव गावसिनि जोनोम सान केक लांनानै हाहैयो, हेपि बार्थडे टु इउ, बियार लोंहैयो। दा बेफोरबायदि जागासिनो दङ। थाम्बनेलाव होनो सानदोंमोन, नाथाय आङो फट'आबो जोंनि गामिनिनो मानसिबो दङ आरो माखासे जोंनिनो सिनायनाय बयबो मानसि दङ, बेनिखायनो आङो फट'फोरखौ होथ'ला। दा जिखियानो जादोंला, माने गावनि जोनोमगिरि बिमायानो मिथिया बे बोरैहाय बे हाग्राबारियाव थांनानै बे गावनि जोनोम साननि केक हाहैनो हाखो, नङा होमबा? बाथ्राया बेसो फैयो। आरो गावनि जुदि नंगुबै जोनोम सानथारब्ला बिमा बिफायाबो मिथिनांगौमोन आरो न'खराव फुजा खोलैनांगौमोन आरो न'खरावनो गामिनि रायजो राजाजों साहा लोंहोलायबानो जायो। ओइ माबा गावसोरसोनो मा नोमफा केक लानानै सौखियाव हाहैबाय, बियार लोंहैबाय, फैबाय, बरनाम जाबाय, सोरबा आरो एसे फेदोंबा खुदुमलायबाय, भाइरेल जालायबाय, बिदिनो गोबां जागासिनो दं जोंनि बर'फोरनि गेजेराव। आं माने नायनानै नुनानै माने गोसोआव बिराद दुखु मोनो आरोना। दा बेनो मेन प्रब्लेमा, जोंनि बर' हारिनि जिथु प्रब्लेम। माने बर' हारिखौल' बुंबाबो जाया, माने दानि जुगाव बिदिनो सोलिगासिनो दं। होमब्लाबो माने बेखौ खालामनाङा आरो, जेनेबा जोनोम सान फैदोंब्लाबो फैयाखैब्लाबो, आरो जोनोम सानखौथ' फैयाखै बायदि सानखाथारा। जाय न'खरनिफ्राय दाख्लैसो सासे सिख्लाया जोनोम सान होननानै केक हाहैदोंमोन, बे सिख्लानि बिमाया बेखौ गावनि जोनोमखौ माब्ला होनाय, बे सिख्लानि जोनोमखौ माब्ला होनाय बेखौनो मिथिया, नाला बन्दायानो गैया बिमाया। अब्ला बे बोरै गावनि जोनोम सान होननानै केकखौ हाहैनो हाखो हाग्राबारियाव? बेबो सेंग्रा सिख्ला ज' लोगो नांनानै बाइकजों होलांदों, खान्दा खान्दा गाननानै। बा मा नायनो, नुयोब्ला जोंबायदि बैसोनि मानसिफ्रा डाइरेक्ट लाजिनाय फैखायो आरो नोंखौ रायदावनो लाजिनाय फैखायो। जोंथ' मालाबा निखासि टाउनफ्राव थांबाय बायबा, सोरनिबा जोंनि गामिनि सिख्लायानो जा, जोंनि खाथिनि सिख्लाफ्रानो जा, सेंग्राफोरानो जा, नुबाथाय मोखां खोबथेनासो थाबायलाङो आं। मा होननो आरो, ओरैबादि गाज्रि अबस्थायाव फैगासिनो दं दानि देरफुनाय सेंग्रा सिख्लाया। माने गोसोखौबो हमथानो हाया, हमथागोन सानबाबो जाफ्लाङो। बिदिनो हाग्राबारियाव थांनानै बिदिनो केक बायदिसिना हाहैबाय, आरो दानि बेरायनायाबोथ' सौखि, दारागाव, मानास, बिदिनो गोबां बेरायबाय दङ। बेयावनो माने गोरोन्थि खामानिफ्रा जालांबाय थायो आरोना। प्रब्लेमा बेनोल', आं बेखौनो बुंदों आरोना, बिदि दा खालाम। आंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा, गासिबो आंनि फंबाय बिनानाव दानि देरफुनाय उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोर। आं माने बुंनो गोनां जादों बायध', मानो होनबा आखल आखुफोरखौ माने आं दानि देरफुनाय सेंग्रा सिख्ला 16, 17 गथ'फोरनि बैसोनि सेंग्रा सिख्लानि आखलखौ आं बारा मोजां नुवाखै। मानो होनोबा बिदिनो हाग्रा बंग्रा थांलायनानै केक हाहैलायो, माबालायो, बिदिनो बेसो मोनसे फुरथिनि थाखायसो बेयाव थांदों, बे थिग। नाथाय गाज्रि फट' लानाङा, गाज्रि सावगारि सेबखांनाङा, बेनो आंनि खावलायनाय। आंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा, जेनेबा आं भिडिअनि गेजेरजों बेखौ बुंदों, बेखौ गाज्रि मोननाङा। आं सोरनिबा फट' बा सोरखौबा पार्सनेलि बुङाखै। आं दा बे हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों, माने मोजाङै मोजां थाङोबाबो, केक हायोबाबो, बेरायबाबो मोजाङै मोजां थांना फै, गाज्रि खामानिखौ मावालासिनो। आरो गाज्रि खामानिफोरखौ मावोब्लाबो, मावथारोब्लाबो गोरोन्थियाव जाखायो। फट'खौ लानाय, भिडिअ लानाय, बेफोरबायदि गोरोन्थिखौ मानो मावो आं बेखौ हमना मोनाखै। बिदि मावनो नाङा। दा जेखि जादोला आंनि बुंनायफोरखौ जेबो गाज्रि मोना फंबाय बिनानावमोन।
आरो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोना बयबो मिथियो आरो लोगोसे जोंनि बिमा बिफा जितु गार्जेन बिसोरबो मिथियो। लोगोसे आंनि कमेडियान बि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल बायदि आइकनखौ थुनानै बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।